जानायनि जा थांखि बे थांखियानो जादों जोंनि बे बावैसो जा एनकाउन्टार बे एनकाउन्टारखौ जोंनो जा न्याय बे न्यायखौ नांगौनि थाखाय जों बेयाव थुबुर जानाय जादों आरो जों गासै बर' स्टुडेन्टसा बेवहाय थुबुर जानानै माने जोंनि जा मोननो गोनां न्याय बर' हारिनि थाखाय बर' हारि जा बेनि थाखाय जा न्याय नांगौ बे न्यायखौ मोननो थाखाय जों बेयाव खौसे जानानै जों रेलि खालामनाय जादों आरो जाहाथे जोंनि बर' हारिखौ इयुनाव बेबायदि आसाम सरकारा बा भारत सरकारा गादबनो हाया इयुनाव जोंनि मोजांनि थाखाय जोंनि फिउचारनि थाखाय जाहाथे फिउचाराव जोंखौ बेफोरबायदि गादबनो हाया बेनि थाखाय जों बेवहाय थुबुर जानानै फिउचारखौ साननानै बा फिउचारनि थाखाय जों बेयाव रेलि खालामनाय जादों बर' स्टुडेन्ट गासै बर' स्टुडेन्ट जमा जानानै दा आं बेखिनिखौनो बुंबाय बेवहाय आरो नोंथांमोननि सोंथि बायदियैहाय इयुनाव जुदि बेफोरबायदि बर' हारिनि सायाव अयथासार खालामबावोब्ला निस्सय जोंनि जा बर' स्टुडेन्ट बे स्टुडेन्ट इउनियना जों सोमावसारनो गोनां जागोन आरो जों बेखौ नायनानै माने बुहुमनि जा बर'फोरनि सायाव अयथासार खालामनायखौ जोङो नुनानै बेखौ सोमावसारालासिनो थानो हानाय जानाय नङा आरो माने जों बिनि सायाव माबा मोनसे एक्सन लानांगोन अब्लासो फिउचाराव जोंनि थाखाय माबा मोनसे जि गादबनाय बे गादबनाय एगेन्स्टनि सायाव जों जेबो एक्सन लायाबा बिथां आसाम सरकार भारत सरकार बायदि माबाफोरा जोंनि सायाव बिदि अयथासार खालामबाय थानो बोलो मोनगोन बेनिखायनो जों बिनि सायाव गोख्रों राहा लानाया मोजां बेनिखायनो दिनै बेवहाय मुसुलपुर हालामाव जों गासै बर' फरायसाफोरा खौसे जानानै बेखिनि हाबाफारिखौ लानाय जादों आरो इयुनावबो जुदि बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि सायाव अयथासार खालामोब्ला निस्सय जों स्टुडेन्ट इउनियना बिनि सायाव एक्सन लागोन आरो आङो बाक्सा जिल्ला बर' कलेज स्टुडेन्टफोरखौ लानानै जों मोनसे अर्गानाइज खालामदों बे प्रटेस्टखौ नङा होमबा एगेन्स्ट आसाम पुलिस आरो आसाम सरकारनि हेंथायै जिखुनुके जोंहा क'क्राझाराव दाख्लै जानानै थांबाय इनाय अनागारि जाथाय जाय जाथायाव सानै बर' सेंग्राया गाज्रियैनो जिउ फोजोबना लानो गोनां जादों फोजोबना लानायथ' नङा बेयो मोनसे फेक इनकाउन्टार बे जों फेक इनकाउन्टारखौ जोङो गनायनानै लानो हाया
बे गनायनानै लानो हायैनि जाहोनावनो जों दिनै बेबायदि फोथाराव फैनानै रेलि खालामनो गोनां जादों जाहाथे इयुनाव बर' हारिनि गेजेराव बेबायदि बेले बेजे गुबुन हारिजों सरकारजों गादबनानै दोनजाया जाहाथे आरो बेबायदि फेक इनकाउन्टार आरो एगेन जोंनि बे बर' समाजाव जाया आं बेखौ मिजिंथिनानै जोंनि बे बाक्सा जिल्ला बर' कलेज स्टुडेन्टनिफ्राय आङो बुंदों दा जोङो इमान फरायसाफोर फैदों गुबुन गुबुन कलेजनिफ्राय बे मुसलपुर हालामाव ज' जाफैदों मानि थाखाय थांखिया मोनसेल' जे जाय गावथारजादों बिसोरो न्याय मोननांगौ आरो जाय गावथारग्रा बिसोरो थाबैनो साजा मोननांगौ आयेन बादियै जों बेखौ लुगैयो